आयदै साबाय साबाय नै मोदोमाव नांनाया साबाय खेमसिनांगोन। गोदायो दाउ। सान्दुं दुंबाय लोगोफोर एसेनो, ओमफ्राय नै इसानिया जोंनाव गोलैफैदों आरोना, गोजौनिया नै बावनो गोलैफैखादों। मैया एसे बार फैदों आरोना जोंनियावबो, ओमफ्राय बेलेगावथ' ओरैबायदि बार फैदों। ओमफ्राय सान्दुं दुंबाय एसे जि सुबाय आरोना, फिसा फिसाखौसो सुनो हादों, गिदिरखौबो सुनो हायाखै आरोना। ओमफ्राय दुगैखांबाय दायो, नै साथिबो सावखाबाय आङो। नै दायोहाय बेलासिफ्राव अखाबो हाबाय बायगोन ना, बेखायनो फुङावनो सावखाबाय आरोना आङो। थिग गैयाना, बेलासियाव अखा हाबाय थायो। साथि सावखांबाय, खर' लोबदों दिनै, खर' फुगासै दायो। ओंखाम जादों फुंनि ब्रेकफास्ट दासो। जि सुखांबाय, दुगैखांबाय, साथि सावखांबाय, ओंखाम जाबाय। फिसाजोआ ओंखाम जायानो मालाय, नै जानोसै। दायो ओंखाम जाखांबाय। ओमफ्राय नै आं दाख्लैनो बेखौ अनलाइन अर्डार खालामदोंमोन आरोना लोगोफोर, ब्लाउसाव मडेल खालामनानै गाननो होननानै। मानसिफोरा बुहुत बानायसावदोंना, ओमफ्राय आंबो बायो मबाइलाव नायनानै बानायनो नागिरदों आरोना, जायोना जाया। माथो बिदि सिथाबनाय ब्लाउसआ बिराद दाम लायो, बिदि स्ट'न सिथाबनाया दाम गोसाथार आरोना, बायनोबो हाया। बेखायनो मा सानबाय मा आङो, आंनो निजेनो बानायनानै गाननो आरोना, जायोना जाया नायनोसै। दायो मबाइलाव नायै नायै सोलोंसै आरोना लोगोफोर। मोननै जात दं आरोना, नैबे आलदा, ओमफ्राय दहाय सिगांनिया आलदामोन आरोना। ओमफ्राय नैबेखौ बाहायखांबाय आरोना दाख्लै, ब्लाउस गोमोआव मोनसे होखांबाय आङो रुगुं रुगुङाव नैबे गोजाखौ, ओंखायनो एसेल'सै आरोना। ओमफ्राय दायो नायलांदो आरोना। ओमफ्राय दिनैथ' नैबे आथा आरोना, बेजोंनो सिथाबगोन। आं दाख्लैनो बिहरखादोंमोन अनलाइनाव। ओमफ्राय नै कालारफोरा बेनो आरोना। ओमफ्राय नायनोसै मब्ला बानायनाय जायो। ब्लाउसआथ' दा गैथ'वा, जायखिजाया आङो माबायदि ब्लाउस कालारनि बानायनाय जायो बायग्रोयो। जायखिजाया नायनोसै, ब्लाउसखौथ' बानायनो रोङा नालाय बायनांगोनसो। ओमफ्राय बायनानै लाग्रोसै आरोना ब्लाउसखौ, ओमफ्राय बिनि उनाव सिथाबनोसै, ओमफ्राय देखायगोन आरोना बानायबा। नै मेथाइ बिग्राया जोंना बालायाव गेलेनो मोननानै सिरि मेथाइ बा अबाव माबा अबाव जाफैबाय, बालायाव गेलेनो मोननानै। ओइ नै ओइ फै, आङो जुखाम सावनानै होनोसै। मैया बिबै लाबोनाय जुखाम दंमोन, सावनानै होनां बेखौनो। सान्दुं गोसा जालायबाय, गरम जासिगोनलाय एबाराव, दाख्लै अखा हाबाय थानाया। ओंख्रि संनोसै एबाराव, ओंख्रि संनोसैलाय आरोना। ओंख्रिया मैया आङो नारजिजों आलुजों संनो होननानै नारजि सोमनानै दोन्दोंमोन आरोना। ओमफ्राय आइया फैनानै लाफा लाबोबाय, ओमफ्राय थिथा केरेला लाबोबायना, ओमफ्राय बेखौनो संबाय आङो मैया। ओमफ्राय नारजिखौ दोन्दों आरोना आङो सोमनानैनो, ओमफ्राय बेखौ आलुजों संनानै जानोसैलाय आरोना। नारजिजों आलुजों जानो लुगैलायबाय आङो मामि। ओमफ्राय मेथाइ बिगासिनो माया, बालाबारियाव गेलेनो मोननानै मेथाइ बा अबाव मेथाइखौनो बावबाय। ओमफ्राय इनि मानसिया मामा, आंहा ओंख्रि संहैनोसै, बेखौबो थुखैनांगौ, थुखैथाराखै जा गोबाव जाबाय। दिनै थुखैनि र', सान्दुं दुंदों, बारबो बारदों, सान्दुंबो दुंदों। नै खख्लिङा जोंना नै दाबो दंबावो, खख्लिङा ओइथिंबो दंसोयो। आयदै खख्लिं नै ओरैबो दङ, खख्लिंफ्रानो थायफिनजोबदों आरोना नै। ओमफ्रायो आइया गायबावबायसो मैया नै बाहाय हाखर माबानानै हाखर जावै जावै, बेखौ दानफायसिगोन आरोना बे खनसेखौ जाखांबानो। अनलाजों जानो जा गोथाव जाखायो लोगोफोर, ओमफ्राय गोथाङैबो जानो बिराद गोथाव मोनो आङो, गोथाङैबो जानोसै बेखौनो। ओइ मा सुनो, आंखौ बुबावो दा गथ'आ लावथिजों। अनलाजों आलुजों ओमफ्राय गाव गोजा भाजा जानो गोथाव जायो, गोथाव मोनसोयो। खानानै लानि एसे जानोसै बेखौनो बिमा फिसा। न'आव आलासि जाहैनो सानदोंमोन, ओमफ्राय अखा हानानै गैया आरोना लोगोफोर दाख्लै। ओमफ्राय क'क्राझारावबो खामानि दं नालाय आंहा, ओमफ्राय क'क्राझारावबो थांनो सानदोंमोन, न'आवबो आलासि जाथावथाव थांनो लुगैदोंमोन, ओमफ्राय गैया। बिमायाबो लेंहरबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय दाख्लैहाय डक्टरा आंनि आखाइखौहाय स्किननि डक्टरनाव नायजा होनदोंमोन नालाय, ओमफ्राय जोंनि बङाइगावआवहाय सिगाङावहाय खोनादोंमोन आरो ना स्किननि डक्टरा मोजां दं होननाय, ओमफ्राय बेयाव थांनो होननानै आइयाबो लेंहरबाय थादोंमोन आरोना, लांनो फै थांगोन होननानै। ओमफ्राय अखायानो हानानै होबाय, गैया थांनो मोनासै आरोना। सै आरोना दायो नारजि आलु सुना लाखाबाय आरोना, संसै आलु मा होनो नारजि गोथाव जायो, जाफेराखैबा जानो हागोन सोरबा सोरबा। बायदि दै होनो जाबाय आरोना। ओमफ्राय ओंख्रि संनाया नोंखौ लानो मोनो नामा? नोंखौ लायनो होबाय आं नै, ओंख्रिया बायह्रायाव नायदों सासेया नै आंगुर। ओइ गस्लाया बोख्लां, गस्लाया बोख्लां, गाहायाव बोख्लाय नो खोलैनाङा आरो। आलु गोजा गोदै जानो बायोना सोरबा सोरबा, ओमफ्राय बिदियाव नारजि होनानै हो आरोना, होमबानो जानो हागोन आरोना। ओमफ्राय नारजि नङाबाबो उसुमै होजायो। सोरबा सोरबा आलुखौ गोदैद्राय होनानै जानो हायाना, जानो बायोना आलु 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 सोरबा सोरबा, होमबा बिदि होनानै जानांगौ आरोना, गोथाव मोनो। जोंना बाबाया सिगाङाव बिदिमोन आरोना, हजोंहायनो बाबाया आलु गोजा जानो हायामोन, गोदै मोनो होनोमोन। ओमफ्राय बिदिनो एखमबा आलुआव बिदिनो नारजि होलाय ओमफ्राय उसुमै होलाय होनानै सङोमोन आरोना आंबो। ओमफ्राय दा बिराद गोथाव मोनो आंबो जानो, ओंखायनो जानो लुगैबाथाय नारजि आलु संनानै जाखाबाय आरोना आं लोगोफोरनि। खारैखौबो सुनानै दोनखाबाय आरामसे। नैबे आइया दहाय सरजनाजों दालिजों संना गालांदों, नै सरजनाजों दालिजों। ओमफ्राय आं बेखौ संबाय आरो, ओमफ्राय नै ओंखामा मोनाखै, जाबाय आंना। सुनु र' दुगैनो मा दुगैनो दै गुदुं फुदुंबावनोसै आं र', फिसाजोखौ थुखैनो दै गुदुं फुदुंनि र', फुदुंनानै लाग्रोनि। दे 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 दुगै नोङो। र' हा दैबानानि ना खावै मोनदों जोंहा नै, दैबानानि गिदिर गिदिरथार, नोगोर गिदिर गिदिरखा नै, मबाइलावसो फिसा नुदों। देखानांगौ दै। ओइ फै फै फैदो फै, आं बिथौ बानायदों, फै फैदो फै फै फै, गान खननो फै जोंहा फैनाय ओंखारबो मोनामदों देलायनाय नुनायखाय फै। दहाय सानाव आलु ओमफ्राय औसकस अमा बेदरमोन आरोना, ओमफ्राय नैबे जाहैबाय ओइ नोरसिंजों नाजोंमोन बियो, दहाय सानसुनिमोन आरोना। ओमफ्राय भिडिअ लानाय जायासै आङो, बेजों जानोसै एसे एसे, ओमफ्राय ना भाजा एवदेरनोसै आरो मा न' दहाय फुङाव ना सायनाया बेनिखायनो दहाय फुंनि नाखौ फ्राय एवनानै जानोसै। ओमफ्राय दा मोनायाव अखा हाथारसै, ओमफ्राय अखा हाथारसै, मोफ्लामगासिनो बबेथिंबा बबेथिंबा जानोसै। आयदै अजा बोराय जाबाय दै खोलसिया जिरायदो गोजौआव, अखा हाथारसै। खालि गेसानो खालि जाजोब्बाय, गेस लाबोग्रायानो मा जाखो दिनै सोजोब्बाय अखा हानायावसो। थाब मोनो बेंसि खावै, बेंसियालाय माखौ होनो? एवखांबायमोन नै खावसे एवबावदो, ओमफ्राय अखाया हाबावबाय। थिगसे थाब एवदो, खारनासै मोनबाथाय लानानै न' सिङाव। बार बारदों होनलाय, जोंनियाव बार बारदों होन। गिबायनो आंना फिसाजोआ गिबाय। नालाय मा नालाय गैला गैला बारा अरा उरायजोब्बाय, अरा खामबायनो, उखुन्दै नांबायखौनो अरा खामबायनो। उखुन्दैया उखुन्दै फैसोदों, उखुन्दै थङा थङा फैसोदों, उखुन्दै फैसोदों। फैथ'वाबानो जागोन र' दसे, ओंखाम ओंख्रिखौ मोनहोथार जोंखौ, ओंखाम ओंख्रिखौ। उन्दुनो ओंखारबाय हा? नों ना जागोन ना जाया? जाया? नायासो दंना? नाखौ जानाङा दे। दं दं। उन्दुनो ओंखारसोदों मामिनो गेन्द्रा, उन्दुनो ओंखारसोदों। मा उन्दुनो रोंदों नोङो रायलायनो? मब्लानिफ्राय उन्दुनो ओंखारसोनाय? बेयाव थानाय माबानि सारायखौ लायनाय। सारायखौ? जाखो। अमाखौ अमा लायनो नोंथां, नों न'आव थायो थाङाखैमोन जों। आंहा बाबानो हेल्पार जानांगौना ओंखाम ओंख्रि संनायाव। फैयासो जाया एवदोंसो। थां थांनाय आबैजों थांगोन न' सिङाव, आबैजों अमा बेदर फुदुंनानै हैनां। अमा बेदर आंथ' जाखाया अमा बेदर। सामब्राम बाथोनजों बानायगोन आरोना नाखौ, माखासे बाथोन देगोन, माखासे फ्राय फ्राय जानोसै। ओंखायनो सामब्राम एवबाय, सामब्राम एवबाय। बुरजा दङ। दा बोजों बांगाल जरा जाबा थैखागोन माथो होनबा। बबेयाव? जोङो। बरमायाव? औ। बरमायाव बारा गैया। ना बाथोना जोंना गोथाव जाबाय। खथङाव दिहुनना। आयदै, ना बाथोना देखांबाय, बारा गेब्लेयासै, देबाय थाला, बारहुंखा फैनोसै होननायसो जाबाय। गोथाव गोथाव ओंखाम खहाबसिगोन बेजोंबा। मा अबाय होनो मा आलौवोलै मा? ओइ, सामब्राम गुफुरखौ होला, दासो आलौवो। थां नोङो। बरिया जाबाय नै। जोंहा थोरसि सुखाबाय, ओमफ्राय दाख्लै आखाइयाव जानाय बायदिया नै लोगोफोर, आखाइनिया हामजोब्बाय, आथिङाव स्राय फैलायबाय आरोना। दिनैनिफ्राय जालायबाय नै, आथिंना मोनसे गावहांलायबाय आरोना। नै दायो बोखागासिनो आरोना। आथिङाबो फैबावबाय। मैयासो नैबे गुगादोंमोन मोनसे, ओमफ्राय मोनसे गुगाबावबाय। नै मोनसे गुगानानै दंबावो। खोनाय आं रोंग्रा बायदि। दिनै आरो गुगाबावबाय आरोना मोनसे। आं गोदाय दाउ। नैबे अनलाया दहाय सानावहाय संनायमोन आरोना। दायो बेखौ एसे खारै होनानै नै जोंहा बोराय बुरै मोनायाव बेखौनो फुदुंफिनलायबाय आरोना। ओमफ्राय दायो नायलांबाय थादो आरोना। फिसाजोआबो भिडिअ बानायनायाव अनला अनलानो। ओमफ्राय नै जोङो आलु भाजाबो एवखांबायमोन, ओमफ्राय साननि अनला दंखायोमोन नालाय, बेखौनो खारै होनानै गुदुं बानायदेरदों आरोना। अनला ओंख्रि दासो गोथाव जाबाय नै। देरा माने खख्लिंखौ नुवाखै, आलुखौबो नुवाखै। अनला खख्लिं आलु मोदोमलायबाय दा। ओइ मा लग रग माबा गरसि। गरसे माने। दे जाबाय, आं ओंखाम खुरैसै दा। लाबोदो नों बाहाय, ओंखाम खुरैसै, ओंखाम जानोसै।